गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। गसाइगाव सहरनि उत्तर फारायाव थानाय एमआरएम देहा फाहामसालियाव नोंथांमोना मोननो हागोन गाहाम सिबिथाय। गसाइगाव ओनसोलनि गुबुन गुबुन बेरामजों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा गोजान जायगायाव थाङालासिनो गसाइगाव उत्तर फारायाव थानाय एमआरएम देहा फाहामसालियावनो मोननो हागोन गाहाम सिबिथाय। बे देहा फाहामसालियाव नोंथांमोना चाइल्ड स्पेशलिस्ट डॉक्टर ए चौधरी, ENT Specialist Dr. Pallavi Das, Skin Specialist Dr. A. Dam, Dental Surgeon Dr. Niba Roy आरो Dr. Monali Saha, Gynecologist and Obstetrician Dr. J. Busmutari डक्टरफोरखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो क'क्राझार मेडिकेल देहा फाहामसालियाव डक्टर मनोज कुमार, डक्टर शशांका कुमार काकति, डक्टर अकर आली फाहामगिरिफोरखौ मोननो हागोन। थारैनो देहा फाहामथायनि फारसे गसाइगाव सहरनि उत्तर पारायाव थानाय एमआरएम देहा फाहामसालियाव रायजो राजाफ्रा मोजां खाबुखौ मोनगोन। आंनि मुङा मुस्रि भायगुराज मुसाहारि। दिनै आङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों मोननैसो देहानि बागै मिथिहोहरनो सानदोंदि जे बे गसाइगाव एमआरएम मेमोरियल हस्पिटाल एक्सटेनसन ब्रान्चखौ मा जाहोननि थाखाय जोङो बेयाव खुलिनाय जादों एबा मानि थाखाय बेयाव दङ। स' बेखौनो आं दिनै बुंनो सानो जि जोङो दिनै मोजां डाक्टार देखायनो थाखाय जोङो गोजान गोजान जायगायाव थांनांगौ जानानै फैयो। जेरै जोङो साइक्रेटिस्ट डाक्टार देखायनो जुदि जोङो नांगौब्ला जोङो गुवाहाटि नङाबा सिलिगुरियाव थांनांगौ जायो। स' बेनिखायनो माखासे फेसिलिटिसफोरखौ जोङो जोंनि एमआरएम मेमोरियल हस्पिटाल एक्सटेनसन ब्रान्च गसाइगाव बेखौनो होनो सानदोंदि जे गोजानाव थाङालासिनो जोङो साखाथियाव जोङो फाहामथायखौ होनो हायो आरो बेजों लोगोसे गोबांथार रोखोमनि जोङो डाक्टारखौ लाबोगासिनो दङ आरो कन्टेक्टआव दंगासिनो दङ। आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानोदि फैगौ समबार सानखालि 17 तारिख समबार सानखालि क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय जोंनि एमआरएम हस्पिटालाव फैगासिनो दङ डक्टर मनोज कुमार MS OBS एन्ड गायनोकल'जि आरो बेजों लोगोसे डक्टर शशांक कुमार काकति MBBS MD साइकेट्रि, डक्टर आखेर आली MD पेडियाट्रिक्स, डक्टर दिगन्त बड MBBS AMC MS IPG MER FMAS DMAS फेलोशिप सर्जिकल गेस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट ILDS एडवांस लेप्रोस्कोपिक GI सर्जरी एम्स रोबोटिक सर्जरी दिल्ली आरो बेजों लोगोसे दङ डक्टर RS ब्रह्म MD प्रत्येक रबिबाराव बिथांखौ लोगो मोनगोन 9टानिफ्राय बेलासिनि 4टासिम आरो बेजों लोगोसे दङ डक्टर जिलि बसुमतारी गायनोकल'जि बिथांखौ प्रत्येक सुनिबार दिनखालि 9टानिफ्राय 3टासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर हिरण्य वैश्य MD रेडियोलॉजी बिथांखौ प्रत्येक सुनिबार 9टानिफ्राय 3टासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो डक्टर A चौधरी चाइल्ड स्पेशलिस्ट बेखौबो प्रत्येक रबिबार 12टानिफ्राय 3टासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर पल्लवी दास ENT बिथांखौ जोङो मंगलबार प्रत्येक मंगलबार बेलासिनि 3टा रिंगानिफ्राय 5 रिंगासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर मनाली साहा डेन्टेल सार्जन हाथाइनि जिकुनु समस्यानि थाखाय बिथांजों लोगो हमफैनो हागोन रबिबार बाद होनानै जिकुनु दिनावनो बिथांखौ लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर निभा रय डेन्टेल सार्जन बिथांखौ शनिबार आरो रबिबार बे साननैखिनियाव जिकुनु टाइमाव लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दं जोंहा अनिर्बान दास आइ स्पेशलिस्ट आरो बेजों लोगोसे दङ जोंहा डक्टर बि नन्दि गेस्ट्रल'जि बिथांखौ जोङो प्रत्येक समबारावनो फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर ए दाम डार्माटोलॉजी बिथांखौबो जोङो प्रत्येक समबारनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर गौतम सरकार डार्माटोलॉजी बेखौबो जोङो मान्थलि खनसे लोगो मोनगोन। बेजों लोगोसे मा सिबिथाय दं बिदियाव? बेजों लोगोसे सिबिथाया जाहैबाय जोंना शनिबार सानखालि आल्ट्रासनोग्राफि दङ आरो बेजों लोगोसे सानफ्रोमबो एक्सरेनि फेसिलिटि दङ आरो बेजों लोगोसे डिजिटेल लेबरेटरि गासैबो रोखोमनि थैनि टेस्ट खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे ECG आरो बेजों लोगोसे दङ
एटाचिड फार्मासि आरो बेजों लोगोसे दङ ECG। रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायोदि आङो नोंथांमोना फैनानै जोंनि MRM हस्पिटालनि लांगोनायाव फाहामथायखौ लाफै। जोंनियाव गिदिर गिदिर डाक्टार दङ, मोजां मोजां डाक्टार दङ, जे डाक्टारखौ नोंसोरो कचबिहार एबा गुवाहाटि नङाबा सिलिगुरियाव थाङाबा मोना। स' बेफोरखिनि डिप्ल'मा गोनां डाक्टारफोरखौ जोङो जोंनि MRM मेम'रियेल हस्पिटालनि लांगोनायाव जोङो प्रभाइड खालामनानै होदों। नोंथांमोना हेल्पलाइन नाम्बारावबो फन खालामनानै सुलु लानो हागोन। हेल्पलाइन नाम्बारा जाहैबाय 9864613108। बे नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै सुलु लाहरनो हागोन। मा देहानि सोमोन्दै मा फाहामथाय होनाय जायो एबा मा फेसिलिटिसफोर होनाय जायो गासैखौबो नोंथांमोना बे रिसिपसननि नाम्बाराव फन खालामनानैहाय सुबिदाफोरखौ सोंनानै लाहरनो हागोन। थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सुलाद लानो हागोन।